আচ্ছা তিনি নরাও তিনি ওরা তাম বাকি ফাইমানি ननो उ प्रस्ताव खालामो बेलाय हामबाय जोंखा ओ एरियानि क्लाब कोअर्डिनेशन कमिटिनि पक्ष থেকে जों फालिमानि वेस्टार्न जोन खुवाई माने यां चिनि 24 रामचंद्र घाट कन्स्टिट्युएन्सिनि आन्डाराव जे जों यां दैमा पारनि दंमानि अब जों बेलसरा ओमफ्राय यां मनायसरा यां आमपुरा बर' मैदान बाइजाल सेंखारि सनखला जत खबै जों अर क्लाब कोअर्डिनेशन कमिटि हिं खाजाक दङ ओंखाय अर खोनाखा आमपुराव मगलाम आमपुरानि मगलामाव खायसा खुब दुस्थ परिबार अब बनबुफा मताय जालांजाखा ओंखाय बुमा बाहाय संसार खानि बाङै ते आलकाजा मा गोदालखा ओंखाय रायरो अर खरक बुरै दंमा बा गनै बैनो आत्मीयसन सखा ते कनै अर दंख आरो मिसे अख्रा मामिता उ गाना बासाजा ब क्लास 11 परि दंजाबो जाया सुगियानि बिसिम फानो ओंखाय जोंनि समाजाव उहाय रखाय उंख्लाव क्लाय दंगाना जों बाहाखै किसा दे तिसालायमाना हय खाखागै जों क्लाब कोअर्डिनेशन कमिटि तरफ থেকে बनो किसा सुवा सुरा हमबाङो जों अर फाइमानि ओंखाय सार संथ तिनि जर फाइका ओंखाय महाय जे जोंथ नुगसिनि एरिया रामचंद्र घाटाव अनेक गरिब रक दङ ओंखाय सार सं जे बय पाइमिया जे परि माइया रांकरि आपति रंसे चुबाना ते अन्य दिक दिया बडे सुबाय दं ना चिनि बखा दङ जों जे सुबा मासा सुदु बय पायानि बा स्कुल इउनिफर्म ड्रेस पायानि बांया जों ते जेमन जायसुया थै थांखा श्राद्ध खायनानि नांखा बा असुसं दंखा खदगमा बिसना रखलाय दंखा रां पैसाखरिनि बां डाक्टर नायजुमिया बतरन जों सुबा नाय खाखायनि चिनि क्लाब कोअर्डिनेशन कमिटि है जों खालायखा इभेन अरो आम चायो जे मुसुर खाया उंलाय दंमानि पुनर खालाया मालमाता खायाखै दंलायमानि आबतिरनबो जों प्रोटेक्शन बाहाखे रमानो बतिरन खारनानि अब्बास बाहाखे खायमाना आबतिरनबो जों चाइतलाय दङ कारण मै गोथों र खायमेया खेतिबारि खायमेयाखै चिनि खेतनो जों चासबास खायमेयाखै चिनि अनेक खति दङ ओंखाय मै गोथों र आम चायो माथुयां आबतिरन जों मालमाता खारबै जदि आबतिरन किसा अब्बास खायरमाला हाखै तिरक तिरक खै सुदायरमाखै चिनि आम चाइबो रां पैसा दि किसा गगनाय এবং শাকসবজিबो जों माथुनाय आबरहाय जों किसा चाइतलाय दं दा अच्छा ओंखाय सार ते किसा सोमो ताबो चिनि तिब्रा सावत सिक्ला रक बलाय न केफेक मानै चावै लामा कराय तंबायखा सार आपनि पाइखाय न रक ताम उद्योग नाहाका बा चिनि लुकुरं न ताम कक खसानाय किसा साइखनारके ब्लायका अब न पहिला कासलायनि हिनो जों उ संस्थान सनालायमानि कोअर्डिनेशन कमिटि आर बनसाय सिगां जेटा साइ थांमानि उ मुसुक मालमाता खानाय मोनबो जोंनि एडिशनल सी जों पहिला पांजेमानिनो बाहागै समाजनो ड्राग्स फ्री खायमानाय এবং जुवा रक तीर रक ও জান্দি বন্ধা বতির থেকে চিন বড় বাহাকাই শেখাগৈ তো ফেমানা এবং উচ্চারাই রকনি মকল যাতে অকরা রক লাইনা তৈ আবো হাইয়া মানি রনো নুগানা তৈ বা সোয়া কেফে রকনো লামারং যে অবং তলম বতির থেকে কাতেয়ানি বাগৈनो जों एवारनेस रक लाइलेगि आबन থেকে जों कोअर्डिनेशन कमिटि है पाजिलाय दङ ब सिसिनि मुटु এবং बनसि जों प्रायोरिटी मारनाय ब सिसिनि पहिलानि साम अच्छा कक्तार मरबागै सारना बलाय बलाय न हामबाय सनिका